खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव 26 जुलाइ 2025 मायथाइ एबा 9 सावन दान 1432 मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअ'खौ नायना मोजां मोनगोन। मेष राशि। मोनसे मोजां आयदायाव दिनै नोंथांखौ गुबुनफोरजों फालांगियारि लेनदेननि बेलायाव खाफालगोनां खालामगोन। नोंथाङा मुंदांखा जागोन। फालांगिनिफ्राय नोंथांनि खामायनाया बांगोन आरो नोंथाङा बिबानगिरिफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। बबेखानि मोनसे गाज्रि आयदायाव बोसोनारि नङै सोमोन्दोआ नोंथांनि नखरनि जिउखौ फोजोबस्रांनो हागौ। बेयो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोजां सम नङा। सावस्रिनि बेलायाव नोंथाङा गुजुनाय एबा मेगननि जेंनाजों मोगा-मोगि जानो हागौ। राङारि बिथिंफोराव खहानिफ्राय बारग'नो थाखाय सानखांनायनिफ्राय गोजानाव था। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा सानथांखि खालामनाय हाबाफोरखौ आबुं खालामनो हागोन। नोंथाङा माखासे नखरारि बेसादफोर बायनांगौ जानो हागौ। गारि सालायनाय समाव नोंथाङा सांग्रां जानांगोन। सोरजोंबा रायज्लायनाय समाव गावनि बाथ्राफोरखौ गोसोआव लाखि। नखरारि दावराव-दावसिनिफ्राय गोजानाव था। गथ'फोरा दिनै पार्कआव गेलेनो थांनो हागौ। नोंथाङा गथ'फोरनि सावस्रिखौ एसे जोथोन लानांगौ। बायजोनि बांद्राय आदार जानाया उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर सोमजिहोनो हागौ। सिबलिंगनो दै हो। नोंथांनि सानथांखि खालामनाय हाबाफोरा जाफुंगोन आरो नोंथांजों गासैबो मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। मिथुन राशि। आथिखालाव आइजोफोरा खामानियाव प्रम'सन मोननो हागौ। खरसाखौ हमथानानै लाखिनाया गोनांथार जागोन। दिनै नोंथांनि रांखान्थियारि थासारिया सिगांनिख्रुइ गोख्रोंसिन जागोन। बेयो फरायसाफोरनि थाखाय मोनसे मोजां सान जागोन। न'नि आबहावाया रंजालु थागोन। नोंथाङा गावखौ फोथायनायजों बुंफबनाय जागोन। नाथाय बांद्राय गोसो गुदुं जानायनिफ्राय गोजानाव था। सहायनायनि आंखाल जानो हागौ। नोंथाङा नखरारि गोनांथिफोरखौ बायनो हायो। ट्रेन्जेकसनफोराबो गोख्रैसिन जानो हागौ। सोरबा बैसो जानाय एबा बांसिन रोंग'थि गोनां सुबुंजों बोसोन लाखांनायनि उनावसो सिगांथिं दावगालांनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै जुदि नोंथाङा नाजायो अब्ला नोंथाङा मोजां जाफुंसार जानो हागौ। दिनै नोंथाङा नोंथांनि बाथ्राफोरजों जायखिजाया सुबुंखौनो फोथायहोनो हायो। न'नि माखासे बाथ्राफोरा हरखाबै नोंथांनि सिगाङाव फैनो हागौ। एसे सम हारसिङै हगार, बेयो नोंनि थाखाय मोजां जागोन। हेफाजाब होनाय आरो गोरोबथा खालामनायनि गोख्रों थांखिजों न'खौ नागार। मावख' एबा आयदायाव नोंथाङा माबा मोनसे आयदायाव गोरोबथा खालामनांनो हागौ, जाय फैबाय थानाय समाव नोंथांनि फारसे खामानि मावगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा जायखिजाया खामानिखौ मावगोन बेनि सायाव गोसो गुदुं जागोन। मोजाङै सानना लानाय थिरांथाफोरा गोबाव समसिम गोहोम गोनां जागोन। नोंथांनि रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। सम्पथिनि दरदामफोरा नोंथांनि थाखाय मुलाम्फा गोनां जागोन। साख्रि गोनांफोरा मासि जौगानायनि आसा नुनो हागौ। न'नि मोखाङाव थाबथानाय मावथांखिफोरा गोख्रैथि आरो खाथिसिनखौ लागोन। न'खौ फोसाबनायाव खर्सा जानो हागौ। नोंथाङा सासे लोगोजों फिन फोनांजाबगोन। गोजाम गोसोखांथिफोरखौ लाबोफिनगोन। नोंसोरनि गेजेराव माखासेया हजम जानायजों मोगा-मोगि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैनि गाब। कन्या राशि।
दिनै नोंथाङा मावनो लुबैनाय जायखिजाया खामानिखौ जोबोद गोरलैयै फोजोबनो हायो। नोंथाङा सासे लोगोनि जोनोम साननि पार्टियाव बाहागो लानो हागौ। नोंथाङा माखासे खामानिनि थाखाय मोनसे गोदान बिथांखि बानायनो हायो। गावनि मान सन्मानखौ लाखिनो थाखाय नोंथाङा समाजारि हाबाफारिफोराव बिहोमा होनांगौ। नोंथाङा नोंथांनि सानस्रिफोरखौ गुबुननि सिगाङाव खुलायै फोरमायनांगौ। बेयो बाथ्राफोरखौ रोखा खालामगोन। नोंथाङा नोंथांनि गथ'फोरनिफ्राय खुसि मोनगोन। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन। थानसालियाव बुटनि अनसुंथाइ हो। नोंथांनि मान आरो सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गाब। तुला राशि। दिनै नोंथाङा नोंथांनि नखरनि रांखान्थियारि थासारिखौ गोख्रों खालामनायाव गोनां बिफाव लागोन। जुदि नोंथाङा सोरनोबा रां दाहार होदोंब्ला दिनै बेखौ मोनफिननो थाखाय मोनसे आरजाथाव खाबु। बेनिखायनो नाजाबाय था। दिनै नोंथाङा धोरोमारि हाबाफोराव नांथाबगोन। नोंथाङा नोंथांनि जिउ लोगोरिजों खाथिनि मोन्दांथि मोनगोन। सासे खाथि सोमोन्दोआरिजों गोजाम फारागथिफोरा सुस्रांजागोन, जाय सोमोन्दोआव गोदैखौ लाबोफिनगोन। दिनै नोंथांनि फोथायथिया माखासे आयदाफोराव दोरोदनो हागौ। खामानिनि बाहागोआ बांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबआ जादों दावरायनि गोथां गाब। वृश्चिक राशि। मावख'आव उफ्रा बिबान मोन्नायनि जाथावना दं। नोंथाङा गोदान हाबाफोर जागायजेननायनि सायावबो साननो हागौ। गुबुनफोरा मा बुंदों बेखौ मोजाङै खोनासं। पजिटिभता। बारा खामानि गैयाबो जानो हागौ, थेवब्लाबो साना थाबैनो बारलांनो हागौ। मावख'नि खामानियाव जायखिजाया हेंथाफोरा जोबनो हागौ। दिनै नोंथाङा माखासे सुबुंफोरखौ लोगो हमनो हागौ जाय नोंथांनि जिउआव गोथौ गोहोम खोख्लैगोन। राङारि आयदाफोरखौ मोनसे जुनिया रोखोमै सामलाय। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। धनु राशि। बिफा आरो फिसाज्लानि गेजेरनि सोमोन्दोआ गाज्रि जालांनायनि थाखाय नोंथाङा जोबोद जेंनायाव गोग्लैनो हागौ आरो नोंथाङा गोसोआरि गाज्रि जानो हागौ। आयेनारि एबा बिफानारि खामानिफोरा नोंथांखौ जिंगासिहोनो हागौ। नोंथाङा गोजान एबा गुबुन हादोरनि सुबुंफोरजों फालांगियाव खहा जानो हागौ। नोंसोरनि गेजेराव माखासेया गुबुन हादोराव थानायनि राहाखौ सायख'नो हागौ। गावनि बिमा एबा बिमायनि बाहागिफोरजों नोंथांनि सोमोन्दोआ गाज्रि जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। मकर राशि। दिनै नोंथांनि खामानिखौ फोजोबनायनि उनाव नोंथाङा रिलेक्स मोनगोन। माबा मोनसे आयदानि सायाव नोंथाङा मोनसे गिदिर थिरांथा लानांनो हागौ। नोंथाङा नोंथांनि लोगोफोरजों बायजोआव थांनानै माखासे खुसिनि बुब्लिफोर बारहोगोन। माखासे गोनां बेसादफोरा दिनै नोंथांनो मुलाम्फा लाबोगोन। बे राशिनि फालांगियारि सुबुंफोरा सोरजोंबा मोनसे गोनां सावरायमेलाव बाहागो लानांनो हागौ। रांखान्थियारि थासारिया मोजां थागोन। नोंथाङा लोगोफोर आरो नखरनि थाखाय सम दिहुनगोन। बिसोरनि बोसोनआ नोंथांनि थाखाय गोनांथार जागोन। नोंथांनि इसोरनि खाथियाव आरज गाब आरो सोमोन्दोआ गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोथां गाब। कुम्भ राशि। साख्रिनि थाखाय नाजानाया दिनै फिथाइगोनां जागोन आरो नोंथाङा साख्रि मोननो हागौ। बिदा-फंबायनि हेफाजाबाव थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। राजखान्थिजों सोमोन्दो गोनां सुबुंफोरा मुलाम्फा जागोन आरो हरखाबै राङारि मुलाम्फानि खाबु दं। गारिफोरखौ बाहायनाय समाव सांग्रां जा। नखरारि आरो समाजारि सोमोन्दोआ गोख्रों जागोन आरो नोंथाङा गोदान लोगोबो बानायगोन। नों देहायारि आरो गोसोआरि सावस्रिनिफ्राय मुलाम्फा मोनगोन। गोजाम मुवाफोराव जौगानाय एबा सोलायनायनि जाथावना दं। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब।
मीन राशि, मोजां खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैनो हागौ। नोंथाङा गोदान बिथांखि आरो खाबुफोरनि सोमोन्दै माखासे गिदिर थिरांथाफोरबो लानो हागौ। खामानियाव मोनसे गोदान मासि एबा साख्रिनि जासिनाय मोननो हागौ। गेदेर हेंथाफोरखौ बोखारनो हायो। राङारि मुलाम्फा जागोन आरो आयनि मोनसे गोदान फुंखा सोमजिनो हागौ। नोंथाङा दावबायनो गोनां जानो हागौ। गुबुनफोरा मा बुङो बेयाव गोसो दाहो। गावनि खामानिजों बयखौबो खुसि खालामनो नाजा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। अब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। नोंथांमोनहा जुदि सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादि फानजामुथि नायनानै मोजां मोनोब्ला सानफ्रोमबोनि फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। गोजोन्थों।